हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ माबोरै जायो नायलांबाय थादो। खावलायबाय जोंना नै मिस्टारा मोनजालायसिगोन। मा खालामनो नागिरदों? मा खालामनो नागिरदों गावसो मिथिसिगोन। थाव होनानै माबाफिन एसे दै होला। दै होनानै ओमफ्राय बिनिफ्राय एसे माबासिन खालामनो हागोन। मा होखो बैयाव? मटर मा होनांगौ होनबा ओरैनो मा हारसिं जादों? गावनो बानायनो होनना बानायबाय ओमफ्राय गावनो बानाय गरम मोननानै रागा जोंनानै हारसिंनो माबालाबायबाय बायगासिनो मा होनांगौ बेखौलाय? गावखौबा सोर बानायनो थिनदों? पुरि जायोनो दहायो गाव हारसिंनो आटाखौ नाब्रबना लाबाय ओमफ्राय दा मानो बानायामोन होनना सानबाय थादों खोमा बिदि सानदों मानसिखौ नायना मिनिनो ओंखारबाय थादों मानसिया पज लाबोगोन। नै बेखौ सुनानै फुगारनो होदों आं जेबो होनथारासां गिनानै थिननाय लोगो लोगो सिरि सिरि सुनानै लाबोबाय आं नै फुगारना होनसै। दा माबा मोनसे होनबाथाय थिगसे रायजागोन नङाबा दाय जागोन। लेखा हाना दोन ना मा होनदों? हा? जों दा पुरि माबा हाखांनाय ओमफ्राय लेखाखौ दागायाव पुरि दोननो बेनि सायाव लेखाखौ होना दोनखानांगौ। जाजोब्बाय माबा खामानि दंबावो नामा? हा? कुकार सुहैबावनांगौनो दालि रुनाय कुकारखौ सुहैनांगौनो। औ गोथाव नुबायथ'। मटर आलु दालिबो होदों नामा? दालिबो होदों मुसुरबो आलु मटर होदों नुवाखै नामा इलाय? दखाननि बायदि लाहार फाहार खालामखाबाय दखानखौनो होनो हागौमोनलै लकडाउनाव फैसा खामायगौमोन एसे बैयाव फानबानो जाग्राफोराबो ओंखारो माथो बेयाव खुलिनो हासिगोन। फुरिबा गिदिर गिदिर जासिगोन ना एसे गोरानबा आरामसे नाग्राखौ मिनिनो नाङा दे रावबो। बियार बथल आंखौ लानाङा दे। मानो लाजिलायो नामा नोंबो? नाग्राया दाब्रबबाय थालाय गल जायो माथो नोंनाबो। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठ नय 10 11 12 बे मोनबेसे जाखो? मोननैल'खासै ना? स्मुथ मोनथाम
बेनि फुरिखौ नेनो हाला साहा लोंनोसै साहा लोंग्रोनोसै बेनि फुरिखौ दा ओंखामखौनो जाला नांगौबा फुरिखौ जाना थासिगोन दिनै फुरिया जागौखांजोबलायबाय दे बानायखांग'जोबलायलायबाय भिडिअ लानाय जायासै फुरि बानायनायखौलाय बयबो रोंखायोना गासिबो मिथिजोबखायो मारै बानायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा जों जानोसै जानायखौ देखायबाय थाला जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय